बेनि सायाव आं बेखौसो बुंगोन जे गुबैयै सोलोंथाइनि सायाव रायज्लायनो होननानै दिनैनि मेलखौ लिंनाय जायाखै। आङो लिंहोनाय जादोंमोन मेलखौ जोंनि जायगायाव थानाय माहारियारि आफादफोर माखासे गोरोंसाफोर बिसोरजोंहाय दाजेननायनिफ्रायनो बुंनो थाङोबा अफिस लाजेननिफ्रायनो खेबसेबो रायज्लायनाय जायाखैखाय दिनैहाय मा सानलायनानै दङ गुबैयै माहारियारि आफादफोर जोंनि गोरों गोराफोर बिथांमोननिफ्राय एसे बाथ्राफोर सावरायलायनानै रोखा जालायनो होननानै दिनै लिंहोनाय जादों। बावहायनो गुबैयैहाय बाथ्राया ओंखारनाया सोलोंथाइनि सायाव बांसिन ओंखारदों आरो सोलोंथाइनि सायाव बांसिन ओंखारनायनि जाहोनबो थाबाय जाय जाहोनफोरखौ जोङो दहाय रायलायबाय। थांखि हिसाबैथ' जों बिदि रोखा आजावना लाथ'वाखै। जोङो बेखौ दिनै खोनाबाय जेब्ला काउन्सिलजों जिरायगोन एक्जिकिउटिभ काउन्सिल उनावहाय बेफोर जोङो मा थांखि लाहैजायो बे उननि बाथ्रा। गुबैयैहाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बा बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायखौ मोननायनि जि मोनसे जोंनि जाफुंनायनि उनावहाय जों मा मावनो लादों, जोंनि थांखि नोजोरा मा, जोंहा मा मिजिं दंमोन, जोङो बबे थांखिखौ बिथा खालामनानै खामानि मावबोदों, रायजो राजाफोरखौ लाफानानै आइ आफाखौ लानानैहाय बेफोर बाथ्राखौनो जों रायलायदों। गुबैयैहाय बड'फानि जि मोनसे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय मास्टार रेस दानायनि जि मोनसे प्लेनिंआव जि सोमावसारनायखौ जोङो 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जागायबोदोंमोन आरो बिनि गेजेरजों बर'फ्रा 3 एकर्ड खालामबाय। बे 3 एकर्ड खालामनायनि गेजेरजों मोननैयावथ' जोङो बुंनो थाङोबा बिटिसिनि बाहेरायाव जोङो जेबो खाबुखौनो मोननो हानाय जाखायाखैमोन। दा खाबु मोननायनि लामा फैबाय, काउन्सिल मोनसे जेराव जाबाय सेटेलाइट अट'नमास काउन्सिल। दा बेनि दारैहाय जोंनि खाबु मोननायनि जे लामाफोर बा जोङो गोबाव सम नांथाबबोनायनि गेजेरजों जे मावनो लानाय थांखिफोर दङ बेखौ मावनो हायाखैमोन, जों एसेबाबो मावनो हासिगोन बे फोथायनायाबो जोंहाबो फैबाय। दा ओंखायनो जोङो दिनैहाय जोंनि जायगानि बा जोंनि जिल्लानि माखासे गोरोंसाफोर माहारियारि आफादफोरखौ लानानै जथुमदोंमोन आरोखि जे मा सानलायनानै दङ आरो जोंबो बेखौ फोरमायदों जे जोंनि थांखि थाखायनि सायाव जों मावनो लानाय माबा मोनसे मोजांथ' मावनो गोसो दङ, थांखि दङ, बिथांखिफोर लानो गोसो दङखौ जोंबो फोरमायदों। रायजो राजायाबो लुबैनायखौ फोरमायदों आरो जेंनाफोरखौ जोंनो मोनथिहोदों। बे जोंनि थाखाय मोजां मोनसे उननि थाखाय खामानि मावलांनायाव हेफाजाब जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। जिहेतु नोंथाङा चिफ हिसाबै PWD आरो माखासे जायफोरखौ रानना होआखै बेफोर डिपार्टमेन्टखौ नोंथांनि आखायाव दं। फैबाय थानाय समाव नोंथाङा बैफोर डिपार्टमेन्टनि सायाव माबायदि खामानि मावगोन आरो गुबुन डिपार्टमेन्टनि सायाव माबायदि मावनो थाखाय नोंथाङा सुबुरुन होनो सानो? बेखौ दिनैथ' जोबथाथ' आं जेबो बुंनाय नङा। मानोना थाखा फैसायानो गासैबो माबा स्किम इमप्लिमेन्ट खालामनाय बा जि साननाय बेखौ मावफुंनायाव इलेक्सननि सायाव डिपेन्ड जागोन। आरो इन्टारिम काउन्सिल हिसाबै जों लुबैनाय बायदि हयथ' जोङो इलेक्सन बा रांखौ मोनाबो जानो हागौ। इलेक्टेड गभर्नमेन्टआ जेब्लासिम फैया आरो काउन्सिलखौ जोङो इलेक्सनसिम लांनो खामानिसो मावग्रोखादों नालाय दा गुबैयैहाय जोङो गामिखौ नटिफिकेसन होथारनांगौ दं। गामि नटिफिकेसन जाखांबासो जोङो बिएफ दानो हागोन, माने समस्ति दानो हागोन। आरो गामि नटिफिकेसन उनावहाय बिएफखौ दानो हाखांनायनि उनावसो बिसायख'थि फैगोन। आरो बिसायख'थि गेलेखांनानै जेब्ला जोङो काउन्सिलखौ जिरायहैफिननो हागोन बेसो फुल फ्लेजेड मोनसे इलेक्टेड मोनसे अट'नमास काउन्सिल बा जोंनि बर' कसारि गावहायुं खुंथाया बे जाफुंबाय होननानै जों बुंनो हागोन। आरो बेनि उनावसो जोंनि मावनो लानायनि मोनफा मोनफा जि आयदाफोरखौ जि साननायफोरखौ जोङो मिजिं फिसिनानै दङ बेखौ मावलांनायनि खामानिखौ अब्लासो जोङो लांनो हागोन। आरो ओरैनो साबसिनै मावनायनि जि मोनसे बेटार जि मोनसे पारफरमेन्स बा जोङो मावनो सानदों बेवहाय जोङो गासैजोंबो रायलायनानै मावलांगोन, माहारियारि आफादफोरजोंनो रायलायनानै मावलांगोन। दहायथ' बुंखानायानो जाबाय जोङो ट्रेन्सपेरेन्सि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ मोनसे माबाखौ सिस्टेमखौ जों बोरै लाबोनो हायो बेनि फारसेबो जोङो सावरायदों। आरो नंगौबो बेसेबांबा धुबुरीनिफ्राय हमनानै नोङो सदियासिम, तिनसुकियासिम आरो बराक भेलिसिम जोंनि मावनो जि फोथार जोंनि मावनांगौ फोथारा गुवारथार गोलावथार। दा बे मोनसे चेलेन्जिंखा आरोखि। ओंखायनो जोङो बोरै साबसिनखौ मावनो हायो माहारियारि आफादफोर जोंनि गोरों गोराफोरनि बावहाय सुबुरुननि गोनांथि जागोन। आरो जोङो सावरायनानै मावलांगोन मोनफ्रोमबो खामानिखौ
ओंखायनो गथायै रोखायै माबा मोनसे ओरै मावनो होननानै आं दा दिनैहाय बुंनाय नङा। जिहेतु जों मिथिनो जिहेतु नोंथांनि सानस्रिया जिहेतु बे आसामाव थाखानाय मोन 10टा अट'नमास काउन्सिलनि मोनसे आलादा रोखोमै जे नोंथांनि सानस्रिया जे मोनसे गुवार फोथाराव माने बयनिख्रुइ साबसिन खामानि मावनो थांखि लादों बे बेसेबांसिम जाफुंसारगोन होननानै बेथ' समाजसो खोन्थाहैगोन इयुनाव आं लोगोसे आंनि टिम आरो जोंनि प्लेनिं लानायनि सायाव जोंनि मावनायनि सायाव बे डिपेन्ड जागोन। ओरैनो बुंनाय बा थांखि लानाय बेनो थोजासे बेखौ मावफुंनायासो गिदिर बाथ्रा। जों गोबां गिदिर थांखि लानो हागौ बा साननो हागौ हास्थायना थानो हागौ मावनाय खामानि गैयाब्ला बेबो जेबो बेसेन गैया। ओंखायनो जोङो रायलायनाय हिसाबैल' लाखियालासेनो मोगथां खामानि मावफुंनायजों जेब्लासिम जोङो खोन्थानो हाया बा मावनो हाया अब्लासिम माबा मोनसे जाफुंनायखौ जों मिजिंबो खालामनो हाया। ओंखायनो बेयो जोंनि सायावनो सोनारगोन, जोंनि टिमनि सायाव सोनारगोन। आं हारसिङै मोजां जायोबा बहाय साक्सेस जानायनि बाथ्राखौ मिजिं लाजाया। माने मोनसे फुटबल टिमखौ जोङो नायबोदों नङा होमबा? गेलेनाय बादायथि गेलेनायफोरखौ जों जोलुरफोरखौ नायबोदों। देरहानांगौबा सासे सुपारस्टारा इनाफ मालाबाबो जानो हाया। बेनि गासैबो टिममेट्सफ्रा लोगोफ्रा कम्बाइनेसनफ्रा थिग जानांगोन। बेनि फरवार्डआबो थिग थानांगोन, स्ट्राइकाराबो थिग थानांगोन, डिफेन्सआबो थिग थानांगोन, गलकिपाराबो थिग थानांगोन, गासिबो थिग जानांगोन। अब्ला जोङो देरहानो हायो। थिग बिदिनो जोंनि टिमाव गासिबो जुदि बयबो हारिनि थाखाय अनसायनाय दंबा गोरबोजों मोजां मोनोब्ला बर' हारिखौ बयबो बर' हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो सिगांबोदोंबा आरो मावोब्ला बेयो जों मिजिंथिनाय बायदि गासै मोन 10 अट'नमास काउन्सिल दिनैहाय सेन्ट्रेल अट'नमास काउन्सिल दङ। बिनि गेजेराव जोङो माबा मोनसे मोजां थाखोसिम नारखोनो हागोन बा जायगा लाहैनो हागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो। जोबथि सोंथि जिहेतु जों मिथिगौ राजखान्थि आरो समाजखान्थिजों एसेबाबो फाराग दङ। जिहेतु जों मिथिनो मोनदों दि नोंथाङा जिहेतु बे बर' हारिखौ सिबिनो थाखाय मोनसे गुवार फोथारावसो नोंथाङा बिरलांनो सानदों। दा बै जिथुनाखि साननाया राजखान्थि फोथाराव नोंथाङा मोजां खामानि मावनाय माबाफोर हेंथा होगोन नामा? बेथ' सोंनायनि जि मोनसे फिननाय बेखौ आङो दिनैहाय मा होननानै फोरमायगोन बे एसे आंनि थाखाय जेथो गोनां बायदि। आंहा गुबैयै राजखान्थिनि फोथाराव थानानै आङो हारिखौ सिबिनायनि बे मिजिं आंहा गैयामोन। आंहा साननाय दङमोन, मिजिंआ बेनोमोन आंना जे आङो राजखान्थिनिफ्राय बाहेरायाव थानानै माहारियारि आफादाव थानानैनो हारिनि खामानि मावलांनो बे आंनि साननायमोन आरो आं बेवहायनो स्टेन्ड थानोबो लुबैदोंमोन। नाथाय गोबां जोंनि मावथिफोरनि आंनि आंगोनि मानसिफोर माखासे बिफाफोर बिसोरनि खुथार आंखौ बुंनायनि थाखाय आङो एरायनो हायाखिसै आरो जायनि जाहोनाव दिनैहाय आङो गोसो गैयाब्लाबो बावहाय आङो जायगा लानाय बायदि जाहैबाय। गोसोआव गोजोननाय गैया होनबा दुखु होनाय जागोन। जायखिया आं नाजालांगोन बेल' नाजालांगोन आरो बाथ्राया बेनो आङो गमामायैनो बेसेबांबा गुवार फोथारावथ' बेरायनायनि हाबिलास थाबाय। ओंखायनो मेथाइफ्रावबो बेरखांदों। बेफोरखौनो खोनाना हयथ' सोंनायफ्राव फैदों जानांगौ मानसिफोरनाव। आरो दहायहाय जि जोंनि सावरायनाय मेलमोन गोरोंसाफोरनि बा माहारियारि आफादफोरखौ लानानै आंनाथ' बिफाया आंनि बिफा बिरेन्द्र कुमार ब्रह्म आंनि मेथाइनि सायाव जि मोनसे रोखायै आरो मोनफ्रोमबो सोदोबखौ बियो बेखेवनानै जिबायदि बाथ्रा बुंबाय आं थानो हायाखिसै। माने आंखौ बिफानि जि बिजिरनानै खोन्थानाय बे आंखौबो मोदै हुगारहोदों आरोखि। दा बाथ्राया बे आंनि जि मोनसे हाबिलास मेथाइफ्राव बेरखांनायखौ बयबोआनो मिथियो अख्रां सौसिनायनि जि हाबिलास बे हाबिलासा गोथाङैनो थागोन आरो नाजानाया थागोन आरो समा खोन्थागोन आङो बेसेबां गुवार फोथाराव बिरगोन बियो इयुना हयथ' नेनानै दङ। आरो आं सानो अबंगसआ जुदि आंखौ हास्थायदोंबा बेसेबांबा गुवार फोथाराव आंखौ बिरहोनायनि बा गेलेहोनायनि बा आंखौ दावबायहोनायनि जुदि अबंलावरिया थिनानै बा आंखौहाय बे रोखोमै जुदि खामानि मावनायनि खाबुखौ दानानै दोनखादोंबा बे थारैनो इयुनाव जाफुंगोन होननानै आं मिजिं दङ। आं फोथायो आरो इसोरनि सायावनो गासैबो दिपेन्ड गासैबो माने अबंलावरिया लिरखाजोबोनो। ओंखायनो गोसो गैयाब्लाबो आंबो फैनांदों खोमा बेबो इसोरनिनो मोनसे
बानायखानाय मोनसे खान्थियावनो आंबो हाबफैनांदों खोमा आंबो बिदिबो सानो आरोखि दा बे ओंखायनो आङो गुवार फोथाराव नंगौ हाबिलास दङ अख्रांबो सौसिनायनि हाबिलास दङ बेखौथ' मा दोनखोमाबावनो दा बे हाबिलास दङ होननानै ओरैनो थाबाथ' जानाय नङा बे हाबिलासखौ बे हास्थायनायखौ मोगथाङाव जाफुंहोनोब्ला खामानियाथ' मावथारनांगोन आरो ओरैबायदि खामानि मावनांगोन जाय खामानिखौ जिरायनायबो खामानि मावनांगोन आरो जोंनि प्लेनिं जोंनि मोनसे नोजोर जोंनि मोनसे भिजन फिउचार भिजनफ्रा रोखा जानांगोन आरो मावनानैबो दिन्थिनो हाथारनांगोन आं फोथायनाय दङ मोनसे समावहाय जोङो जि मोनसे थांखिखौ लानानै खामानि मावदों आरो जोङो हारिखौ मास्टाराइज दानो नागिरनायनि जि मोनसे प्लेनिं बड'फानि बेयो जाफुंहैगोनखौ आं मिजिंथियो खालिबोल' बर'फोरनि गेजेराव मोनसे आङो बेखौ खावलायफानो लुबैगोन जे बर'फोरनो दिनै मोनसे स्ट्रागोल नांगौ जाय स्ट्रागोला हाथियारनि स्ट्रागोल नङा आंनि नुहुरनायाव जोङो एटलिस्ट 10-15 इयार्स आंनि नुनायाव 10 इयार्सआनो इनाफ बर'फ्रा गासिबो डिफारेन्सफोरखौ गारलायनानै जोंनि गेजेरावहाय डिफारेन्सफोरखौ गारलायनानै जोङो इउनाइटेड जानो हायोबा जोङो डेम'क्रेटिकेलि इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोलनि गेजेरजोंनो जों गोबां खामानि हासिल खालामना लानो हायो मावफुंनोबो हागोन नाथाय दिनै गोबां जाहोनाव जोङो जोंनि गेजेराव खौसेथिखौ जानो हायाखै आरो इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोलनि बाथ्राखौ आङो जेब्ला खौसेथि बर' सुबुं आफादाव आफादगिरि हिसाबै दङमोन बे समनिफ्राय आं बुंबोबाय थादों आंनि लिरनाय लिरबिदांफ्रावबो आङो सम सम बेखौ नोजोर बोनानैहाय लिरनानै फोसावबोदोंमोन नाथाय मानसिफ्रा मा रोखोमै लादों आं मिथिया दिनैनि समा आंनि नोजोराव आंनि मोन्दांथियाव बेखौनो दाबि खालामदों दाबिया बेनो जे बर'फोरनि गेजेराव मोनसे डेम'क्रेटिकेलि इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोल नांगौ दा बेखौ बेसेबांसिम जोङो आजावलायनो हायो बे उनाव बेखौ जोङो रोखा जाहैगोन बा इयुना नेनानै दं बेनि थाखाय